मोनसे गोनांथार हाबाफारिनि मोनसे दिन्थिनो होननानै सानदों। बेयो मोनसे बर'नि थामथि गोरोबथा BTR खौ बरायनाय वेलकाम खालामनानै बायग्रोनाय नोंथांमोना नुगासिनो दङ। गुबैयै आफादा बोसोरफ्रोमबो 2 मार्चखौ बड'लेण्ड डिमान्ड डे महरै फालिबोबाय थानाय प्रग्राम खालामो। नाथाय दिनैनि बे समाव नैबे बोसोराव BTR एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव फिन बड'लेण्ड डिमान्ड डेखौ फालिनो एसे उसुबिदा जानायलाय बे खालारावनो बर'नि गोजोननि थाखाय जे BTR बे BTR बरायनानै बड'लेण्डआवनो लादों। नैबे आंनि दिन्थिनाया जाहैबाय जोंनि हादराव मोनथाम आनसलिक लोगो नांनानै बेवहाय जोङो लानाय जादोंमोन। 4 आनसलिक लोगोफोरखौ जों लानाय जादोंमोन। आनसलिकफोरा जाबाय सिके आनसलिक, राभां आनसलिक, सिलबारि आनसलिक आरो जाला आनसलिक लोगोफोरा लोगोसे माखासे गामिफोर बर' गामि गिदिंनाय जादों। स्ल'गान होयै होयै BTR वेलकाम एब्सोल्युटलि। BTR आ राजखान्थियारि सोलायनायनि थाखाय बेबायदिनो बायदि बायदि स्ल'गान होयै होयै बाइक रेलि खालामनाय जादों। नोंथांमोना फारि फारि नुखादों। आं भिडिअ'खौ ससेल' लादों। बेखौनो आं नोंथांमोननो गासैखौबो जमायनानै दिन्थिनो लुबैदों। मानोना गोबां गामियाव जों हाबदों नालाय, बेखायनो मोनफ्रोम गामिनि सिङाव एसेयावनो आं हाबसोनो लुबैदों। नोंथांमोनखौबो हाजासे खावलायनो सानो जाय बिथांमोना दासिमबो आंनि रेगें रेगा इउटुब चेनेलखौ अननाय नोंथांनिसिम बेनि थाखाय लोगोसे भिडिअ'खौ बेयाव गासै 300सो बाइक सालायनाय जादों। नाथाय सुबुङा 300नि बारा, मानोना गंसे बाइकआव सानै गाखोनो हायो। बबेबा गंसे गंनैयावल' हारसिं सिंगोल, नाथाय बांसिन गारियावनो सानै। बुंनो थाङोब्ला गासै 400निबो बारा सुबुङाबो बाहागो लादों नैबे